आं जोबोद गावखौनो खाफाल गोनां मोनदों। मानगोनां रिहन दैमारिया आंनि बिदा स्वरूप, खारन बिथांजों आङो दिसपुराव मोननै टार्म मोनथाम टार्म मन्थ्रि हिसाबै एबा बिदा फंबाय हिसाबै जों खामानि मावनो मोनदों। आरो बिथाङा दिनैहाय उदालगुरिनिफ्राय आरोबाव बिजाथि जानानै दिसपुराव थांगासिनो दङ। आरो बिथांखौ फेजेननो हानाय खुनु बिर'धि दलनि बेवहाय केन्डिडेटआ बेजों समकक्ष बेजों लोब्बा लाखिनो हानाय रावबो गैया। बिथाङा जोबोद गोरों आरो सासे भद्र सासे बेक्ति आरो बयखौबो लानानै सोलिग्रा सासे बेक्ति। गतिके बिथाङा देरहानाया निश्चित। आरो जोङो जुदि एसे नायहरो थांनाय बिटिसि इलेक्सनाव बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय बहाय फ्राय गासैबो जि उदालगुरि बिधानसभा समस्तियाव बेवहाय गासिबो बिपिएफनिनोथ' दखलखा। हरिसिङा धोनसिरि बे मा होनो भैरबकुन्द गासिबोथ' पासनै रौता गासिबोथ' बे दखलखा। गतिके थांनाय बाराव जेसेबां देरहानाय एबा भट होदों आरो देग्लाय बांसिनगोन। नोंथांनि नुजाथिनायावनो माखासे गोदान सोद्रोमाफोरखौ बरायनायबो नुदों मा? बेथ' बहायल' नङा। मैया जोङो माबायावमोन मा होनो बेखौ बाक्सायावमोन। बाक्सायावबो 400-500 मानसिया जइन जादों। दिनैबो बहाय जादों। बहाय दिनैहाय जेन'बा 19 सा आरो गुबुन गुबुन जोंहा उदालगुरि जिल्लायाव गोबां मिटिं जागासिनो दं। जेरावबोथ' बे जइनिंआनो जादों। मथथे सिदा खोथा दिनैनि दिनाव मानब गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव जेसेबां जाथि जनगोष्ठि भाषा धोरोमनि रायजो राजाफोर दङ बिपिएफ मुखि जागासिनो दं। पावाराव गैयाब्लाबो दिसपुरनिफ्राय बिटिसिखौ सलायहरगोन होनदों इउजि ब्रह्मआ। मा होनो बेनि डेफिनेसना मा? माने बिनि ओंथिया मा? माने सोर सालायगोन? बिटिसिआव पावाराव गैयाब्लाबो इउपिपिएलआ पावाराव गैयाब्लाबो दिसपुरनिफ्राय इउपिपिएलआ सलायहरगोन। मोनसे बाजाराव बिथांमोनहा खोथा बुंगासिनो दं जायगा जायगा जे बिजेपिआ स्रोदै जोंजोंसो इउपिपिएलजोंसो एलायन्सआव दं होननानै बुंनाय नैबेखौनो मिन खालामदों बायदि मोनदां। बे ओरैनो बे मा होनो बेलाय बे गाव सानलाबायनानै बुंनायानो बे आयेन जाया। सोरबाया सिमां नुनो हागौ बे घटना जायाना। दा इउजि ब्रह्म बिथाङा जुदि बिदि खोथा बुंदों बेवहाय जेबो बास्तबता गैया, रिलिभेन्सि गैया।